Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअ आं थांनाय 2019 मायथाइयाव जालांनाय आसाम इउपि टेटनि ससियेल स्टाडिसनि क्वेश्चन्सफोरखौ सल्व खालामनो लानाय जादों। आं थांनाय भिडिअआव 31 नम्बरनिफ्राय 50 नम्बरसिम गासै मोन 20टा क्वेश्चन्सफोरखौ सल्व खालामदोंमोन आरो दिनैनि बे पार्ट 2 भिडिअआव आङो 51 नम्बरनिफ्राय गासै 70 नम्बरसिम 20टा क्वेश्चन्सफोरखौ सल्व खालामनो लानाय जादों। आशा खालामो भिडिअखौ स्किप खालामालाबासिनो जोबजासिम मोजाङै मोजां नायलांगोन। फैदो बिदिब्ला जोङो गोबाव खालामालासिनो दिनैनि बे भिडिअखौ नायलांदोनि। दिनैनि सावरायनो गोनां भिडिअनि सेथि नम्बरा जाबाय 50 नम्बर। आपार प्राइमारि ससियेल स्टाडिसआ 31 नम्बरनिफ्राय 90 नम्बरसिम जादोंमोन सोंलुफोरा आरो 31 निफ्राय 50 नम्बरसिम आगोलनि भिडिअ सावरायखांबाय। दिनै आं 51 नम्बरनिफ्राय सावरायगोन। गिबि 50 नम्बर सोंलुखौ नायदोनि। 50 नम्बरा जाहैबाय गाहायनि बबे मोनसे असमिया सल'मायाव नैथि मुलुग दावहानि सोमोन्दै बरनायनाय दङ? गाहायनि बबे मोनसे असमिया सल'मायाव नैथि मुलुग दावहानि सोमोन्दै बरनायनाय दङ? नैथि मुलुग दावहानि सोमोन्दै लिरनाय असमिया सल'मानि मुंखौ बेवहाय होनाय जादों। बबे मोनसे कारेक्ट अप्शन नाय? ए नाम्बाराव दङ माकाम, बि नाम्बाराव मेरें आरो सि नाम्बाराव जंगम आरो डि नाम्बार जाबाय कथा रत्नकर। स' कारेक्ट अप्शना जाबाय जंगम। जंगमानो जाबाय असमिया सल'मा, मुंदांखा सल'मा, जाय सल'मायाव जोंनि बुहुमनि नैथि मुलुग दावहानि सोमोन्दै बरनायनाय दङ एबा लिरनाय दङ। आरो बेखौ सोर लिरदोंमोन? देबेन्द्रनाथ आचार्यआ लिरदोंमोन बेखौ। आरो बे जंगम सल'मानि थाखायनो बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनदों। माब्ला मोनदों? 1984 मायथाइयाव बिथाङा 1984 मायथाइयाव मा मोनदोंमोन? साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनदोंमोन। बे जंगम सल'मानि थाखाय जोबोद गोसोआव लानो गोनां। लिरगिरिया सोर होनना बुंबा बेनि अनगायैबो गुबुन आनजादफोराव खाथिनि बायदि बेनि लिरगिरिया आं खायसे नांगौ बाथ्राखौ होदेरलांजों बेजों सल्भ खालामनायजों लोगोसे नैथि मुलुग दावहानि सोमोन्दै लिरनाय सल'माया जाबाय जंगम, असमिया सल'मा। बे जंगम सल'माखौ सोर लिरदों होनना बुङोब्ला देबेन्द्रनाथ आचार्य। आरो बिथाङा बे जंगम सल'मानि थाखायनो साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनदोंमोननो। माब्ला मोनदोंमोन होनबा? 1984 मायथाइयाव। गोसोआव लानो गोनां। 1984 मायथाइयाव बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाबो मोनदों। बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुआव थांलायनोसै। 52 नम्बरखौ नायनोसै जों। हा सा मेन्टेल आरो हा सिंनि कर गेजेरनि सिमाया जाबाय। मेन्टेल आरो करनि माने सिमाया मा होनना बुंदों? बेनि बाउन्डारि सिमाखौ मा होनना बुंनाय जायो? जों मिथिगौ जे जोंनि लेयारफोरखौ मोनथाम बाहागोआव गुबै राननाय जादों। क्रास लेयार आरो मेन्टेल आरो बेनि सिङाव दङ क्रर। बे मोनथाम गुबै बाहागोआव जोंनि बुहुमनि सिंनि थोरोबखौ बाहागो खालामनाय जादों। बे मेन्टेल आरो करनि फारागनि सिमाया, बाउन्डारि सिमाया मा होनना बुंदों? बेनि कारेक्ट अप्शना जाबाय मा? सि नाम्बार वेस्टार्न गुटेनबार्ग डिसकन्टिनिउटि। जोबोद गोसोआव लानो गोनां। वेस्टार्न गुटेनबार्ग डिसकन्टिनिउटियानो जाबाय मा? बेनि गेजेरनि सिमा, बाउन्डारि सिमा। बेनि उनाव जों गुबुन मोनसे नाम्बाराव थांलायनोसै। 53 नम्बरा जाहैबाय। 53 नम्बर सोंलुआ जाबाय हिमालयआव थानाय जजिलाया मोनसे मा? हिमालयआव थानाय जजिला होननाय मोनसे मुं। बे जजिलाया मानि मुं बेयो? ए नाम्बाराव दं थुबुरमा बरफ, बि नाम्बाराव दं दैमा, सि नाम्बाराव हाजोमा लामा आरो मोनसेया जाबाय निजोरा। स' कारेक्ट अप्शना जाबाय हाजोमा लामा एबा माउन्टेन पास। नैथि नम्बर माउन्टेन पास। स' जजिलाया जाबाय हिमालय हाजोमानि मोनसे माउन्टेन पास। जोबोद गोसोआव लानो गोनां। माउन्टेन पासनि मुं बेयो। बिनि उनाव 52 नम्बर सोंलुखौ नायनोसै जोङो। 52 नम्बर सोंलुआ जाहैबाय पभार्टि एन्ड आनब्रिटिश रुल इन इन्डिया बिजाबखौ सोर लिरदोंमोन? सोर अनसायदोंमोन? पभार्टि एन्ड आनब्रिटिश रुल इन इन्डिया बिजाबखौ सोर लिरदोंमोन? जोबोद इम्परटेन्ट, जोबोद मुंदांखा बिजाब। बे बिजाबखौ लिरदोंमोन दादाभाई नौरोजिया। गोसोआव लानो गोनां दादाभाई नौरोजिया। आरो बे पभार्टि एन्ड आनब्रिटिश रुल इन इन्डिया बिजाबखौ बे दादाभाई नौरोजिया माब्ला पाब्लिश खालामदोंमोननो? 1901 मायथाइयाव। गोसोआव लानो गोनां 1901 मायथाइयाव। दादाभाई नौरोजिया भारतनि सासे गोख्रों सोमावसारगिरिमोन आरो बे दादाभाई नौरोजियानो 1901 मायथाइयाव बे पभार्टि एन्ड आनब्रिटिश रुल इन इन्डिया बिजाबखौ रनसायदोंमोन। गोसोआव लानो गोनां, जोबोद गोसोआव लानो गोनां। बेनि उनाव गुबुन मोनसे नाम्बाराव थांसै। 55 नम्बरा जाहैबाय 55 नम्बर सोंलुआ जाहैबाय
बाजिबा नाम्बारा जाबाय इल निन'आ जाबाय इल निन' होननाय मोनसे टार्म बे मुं बेयो मानि मुं बेयो जाबाय मा इयो ए नाम्बाराव दङ आस्थाम महरनि बेसेबा गेदेर अन्थाइ थाफा बालाहामानि निजिरा मोनसे रोखोमनि हाजो गोजौनि मोनसेबो नङा स' कारेक्ट अपसना जाबाय गोजौनि मोनसेबो नङा बे इल निन'आ जाबाय मोनसे वाम माने असेन वाटारसो बियो लैथोनि दुंब्रुद दैसो दैनि मुं बेयो दुंब्रुद दै थिग बे लैथोआ मायाव दोङोनो जोंनि बे बुहुमनि दुलुर महरनि इकुवेटरनि गेजेराव बे इल निन'आ दं आरो इल निन'आ मोनसे लैथो बे लैथोनि दैया दुंब्रुद जायो इकुवेटर माने साननि सोराङा थोंजोङै नांनायनि थाखाय बे लैथोनि दैया मा गुदुं बे एरिया खिनिया दुंब्रुद बे इल निन'आ जाबाय दुंब्रुद लैथोनि दैनि नाम जोबोद गोसोआव लानो गोनां बेयो बेनि उनाव जों गुबुन मोनसे नाम्बारखौ नायनोसै 52 नाम्बारा जाहैबाय 52 नाम्बारा जाहैबाय बैद्यदेबनि कमलि थामानि लिरनाय महरखौ मोननाय जादोंमोन बबेयाव बैद्यदेबनि कमलि थामा माने कमलि कपार प्लेट इनस्क्रिप्शन अफ बैद्यदेब वाज डिस्कभार्ड एट बबेयाव दिहुननाय जादोंमोन बे बैद्यदेबनि माबाखौ बबेयाव कमलि थामानि इनस्क्रिप्शनखौ बबेयाव दिहुननाय जादोंमोन होनना बुंबा कारेक्ट अपसना मोस्ट प्रबेबलआ जाबाय ए नाम्बार जाना गुवाहाटीयाव बे आगोल आसलथे कामरुपआव लिरनाय दङ बेनि थोंजों एन्सारखौ आंबो नागिरना मोननाय जायाखै बय माने कामरुप होनाय दं कामरुपबाथ' गोदोनि कामरुपआनो दानि गुवाहाटी आसामानो नङा होमबा गतिके खोब प्रबेबलआ जानो हागौ बे गुवाहाटीया जानो हागौ नोंथांमोनाबो सार्च खालामनानै लाब्लानो जाबाय मोजाङै 52 नम्बर गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै जोङो 52 नम्बरा जाहैबाय गाहायनि सोर ब्रिटिश जेनेरेला गेजेर भारतनि तान्तिया टपि आरो झान्सीनि रानि लक्ष्मीबाईखौ फेजेनदोंमोन गाहायनि सोर ब्रिटिश जेनेरेला भारतनि तान्तिया टपि आरो झान्सीनि रानि माने उदांस्रि सोमावसारगिरि भारतनि तान्तिया टपि आरो झान्सी रानि लक्ष्मीबाई जोबोद मुंदांखा बिथांमोनखौ फेजेननाय ब्रिटिश जेनेरेला सोरमोन होनना बुंबा स' कारेक्ट अपसना जागोन केम्पेलानो जाबाय बिथांनि आबुं मुङा जाबाय मा बिथांनि आबुं मुङा सार कलिन केम्पेल बिथाङा सासे ब्रिटिश जेनेरेलमोन आरो बे बिथाङानो बे भारतनि तान्तिया टपि आरो झान्सी लक्ष्मीबाईखौ फेजेनदोंमोन जोबोद गोसोआव लानाय गोनां बेनि उनाव 52 नम्बर सोंलुखौ नायलायनोसै जोङो 52 नम्बर सोंलुआ जाबाय गाहायाव होनाय सोर सासेया महेन्ज'दार' नोगोर दिहुननायाव लोब्बा दङ महेन्ज'दार' सिटिखौ दिहुननायाव सोर सासेया माने लोब्बा दङ नायनि बेवहाय जोङो मोनबेयावसो आर.बि. दयाराम साहानि आरो मार्टिमार हुइलार डक्टर आर.डि. बेनार्जी सार जन मार्शल कारेक्ट अपसना जाबाय सि डक्टर आर.डि. बेनार्जी भारतनि आर्किअलजिस्ट ग्रेट आर्किअलजिस्ट इमिनेन्ट आर्किअलजिस्ट डक्टर आर.डि. बेनार्जीया जाबाय बे महेन्ज'दार' नोगोर दिहुननायजों लोब्बा गोनां बिथाङा सासे आर्किअलजिस्टमोन बिथाङा बेखौ माब्ला दिहुननाय जादोंमोन बे महेन्ज' नोगोरखौ माब्ला डिस्कभार खालामदोंमोन 1922 मायथाइयाव जोबोद गोसोआव लानो गोनां जाबाय डक्टर आर.डि. बेनार्जी सासे इमिनेन्ट आर्किअलजिस्ट अफ इन्डिया बिनि उनाव 59 नाम्बारखौ नायलायनोसै 59 नाम्बार सोंलुआ जाहैबाय गाहायाव होनाय महाराष्ट्रनि सोर समाज फोसाबगिरिखौ प्रार्थना समाज गायसननायनि गाहाय दैदेनगिरि होननानै बुंनो हायो सोर महाराष्ट्रनि सोर समाज फोसाबगिरिखौ प्रार्थना समाज गायसननायनि गाहाय दैदेनगिरि होनना बुंनो हायो बय मोनब्रै अपसन ओरैनो एम.जि. रानाडे पन्डित रामबाई गपाल गणेश आगरकर आरो ज्योतिबा फुले स' कारेक्ट अपसना जाबाय एम.जि. रानाडे स' एम.जि. रानाडे माने बिथाङानो प्रार्थना समाज गायसननायनि गाहाय दैदेनगिरिमोन महाराष्ट्रनि जोबोद गोसोआव लानो गोनां खोब इम्पर्टेन्ट बे गुबुन गुबुन आनजादफोरावबो फैबाय थायो बे खेबसे गवा पाब्लिक सार्भिस कमिसन आनजादावबो फैखांबाय बियो स' बेनि उनाव जोङो गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै 60 नाम्बारखौ नायनोसै जोङो सान अख्रांनि नैथि देरसिन ग्रहआ जाबाय माने सेकेन्ड लार्जेस्ट माबाया प्लेनेटआ बबे होनना बुंदों बेवहाय बृहस्पति दङ इउरेनास दङ शनि दङ गोजौनि मोनसेबो दङ स' कारेक्ट अपसना जाबाय शनि ग्रहआनो जाबाय सान अख्रांनि सलार सिस्टेमनि नैथि देरसिन ग्रह बेनि बागै आं अलरेडि मोनसे भिडिअबो पाब्लिश खालामखांबाय सलार सिस्टेम होननानै बेयाव नायोब्ला नोंथांमोना बेनि बागै मोजाङै मिथिनानै मोनगोन स' देरसिना जाबाय बृहस्पति आरो नैथि देरसिना जाबाय मा शनि ग्रह जोबोद गोसोआव लानो गोनां बेनि उनाव 61 नाम्बार सोंलुखौ जों नायनोसै
गाहायनि बबे मोनसेया भारत हादोरनि बिसायख'थिनि नेमखान्थियाव गोग्लैयो बबे मोनसे इलेक्शन माबानि इन्डियान इलेक्शन सिस्टेमनि बबे मोनसेया गोग्लैयो बबे मोनसे खान्थिया सिस्टेम जाय बांसिन मोनो बेनो देरहानाय खान्थि आरो बिनामाव दं समान रुजुथाय थान्दै दैदेननाय खान्थि आमेरिका जथाय हादरनि बायदि हादरगिरि सायख'नाय गोजौनि मोनसेबो थानावा सरकारि गपसना जाबाय जाय बांसिन मोनो बेनो देरहानाय खान्थि जाय बांसिन मोनो बेनो देरहानाय खान्थि माने भट होग्राया सिटिजेना केन्डिडेटनो होयो रिप्रेजेन्टेटिभनो रिप्रेजेन्टेटिभा बांसिन भट मोनोबा बेनो देरहायो स' बे पलिसि इन्डियान माने इलेक्शन सिस्टेमा बे आरो जाय बांसिन मोनो बेनो देरहानाय खान्थि जोबोद गोसोआव लानो गोनां गुबुन मोनसे नाम्बारखौ नायलायनोसै जोङो माबा नाम्बारा जाबाय 62 नाम्बार सोंलुआ जाहैबाय गाहायनि बबे मोनसेया सुबुंदारारि डेम'क्रेसिनि आखुथायाव गोग्लैया डेम'क्रेसिनि बबे केरेक्टार नङा होनना बुंदों डेम'क्रेसिनि स' बेवहाय मा दङ आयेनजों खुंजानाय उदां बिजिरसालि बिसायख'थि राजानि फिसायानो राजा जाफिननाय स' कारेक्ट अपसना जाबाय डि नाम्बार राजानि फिसायासो राजा जाफिननाय स' बेयो डेम'क्रेसिनि आखुथाय नङा बे केरेक्टारिस्टिक नङा डेम'क्रेसिनि उदां बिजिरसालियाबो बे डेम'क्रेसिनि केरेक्टारिस्टिक आरो आयेनजों खुंजानायाबो डेम'क्रेसिनि मोनसे आखुथाय बिसायख'थियाबो इलेक्सनाबो डेम'क्रेसिनि मोनसे आखुथाय नाथाय बबे नङा राजानि फिसायासो राजा जाफिननाया मा डेम'क्रेसिनि आखुथाय नङा बे किंडमनिसो स' बे कारेक्ट अपसना जाबाय मा राजानि फिसायासो राजा जाफिननाय सयो डेम'क्रेसिनि आखुथायाव गोग्लैया बेनि उनाव गुबुन मोनसे नाम्बारखौ नायनोसै 63 नम्बरखौ नायलायनोसै भारत हादोरनि संबिजिरनि 90 दफायाव सोजानाय रावनि अनजिमाया गासै मोन बेसेबां 8 शेड्युलाव हाबनाय लेंगुवेजफोरा जोंनि भारत हादराव 8 शेड्युलनि स्टेटास मोननाय गासै रिकगनाइज मोननाय लेंगुवेजफोरा गासै मोन बेसेबां स' कारेक्ट अपसना जाबाय 22टा जोबोद इम्पर्टेन्ट गोसोआव लानो गोनां 64 नाम्बार सोंलुआ जाबाय कयाकला बिथांखिया सोमोन्दो गोनां माजों सोमोन्दो गोनां सोलोंथाइ खोन्दोजों सावस्रि खोन्दोजों हामोनथाय आदब दावगानायजों आरो साख्रि सोरजिनायजों स' कारेक्ट अपसना जाबाय सावस्रिजों हेल्थजों गोलैयो बेयो हेल्थ सेक्टरजों सोमोन्दो गोनां कयाकलाप होननाय बिथांखिया बे आरो बेखौ सोर फोसावदोंमोन सोर लन्च खालामदोंमोन जोंनि भारत हादरनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार मिनिस्टार जेपि नाड्डाया 2015 मायथाइयाव बिथाङा लन्च खालामदोंमोन जोबोद गोसोआव लानो गोनां बेनि उनाव 65 नाम्बार सोंलुखौ नायलायनोसै 65 नाम्बार सोंलुआ जाहैबाय भारत हादरनि संबिजिरनि दफा 21 क'आ गाहायनि बबे मोनसेजों सोमोन्दो गोनां 21A आर्टिकेला बबे मोनसेजों सोमोन्दो गोनां जों बयबो मिथिगौ बेखौ सोलोंथाइनि मोन्थाय सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां राइट टु एडुकेसन बेयो सोलोंथाइनि मोन्थाइजों सोमोन्दो गोनां आर्टिकेल 21A माने राइट टु एडुकेसनजों सोमोन्दो गोनां जोबोद इम्पर्टेन्ट बेनि उनाव 62 नम्बरखौ नायनोसै 62 नम्बर जाबाय हाइपार मार्केटआ जाबाय मा मोनसे सुपार मार्केट मोनसे बिफानारि गला आरो C नाम्बारा जाबाय A आरो B मोननैबो आरो D जाबाय A आरो B मोननैबो नङा स' कारेक्ट अपसना जाबाय मा C A आरो B मोननैबो बे हाइपार मार्केटआ मा मोनसे डिपार्टमेन्टेल माने स्टोरबो मोनसे बिफानारि गलाबो आरो मोनसे सुपार मार्केटबो स' कारेक्ट अपसना जागोन मा C A आरो B मोननैबो जोबोद गोसोआव लानो गोनां 67 नम्बर सोंलुआ जाबाय भारत सरकारा 1983 मायथाइयाव गायसननाय सरकारि आयगनो गथायना होनाय बिबाना जाबाय मा बेनि माने भारत सरकारा 1983 मायथाइयाव मोनसे मायथाइयाव गायसननाय सरकारि आयगनो गथायना होनाय बिबाना जाबाय मा बिबानमोन स' ए नाम्बार अपसनाव दङ मिरु सरकार आरो रायजो सरकारनि गेजेराव सोमोन्दो आरो गोहो रानलायनायनि सायाव नायबिजिरनाय हादोरारि आरो गाहाय मन्थ्रिनि गेजेराव सोमोन्दो आरो गोहो रानलायनायनि सायाव नायबिजिरनाय भारत सरकारनि बिजिरसालि हादर खुंगिरि गेजेराव सोमोन्दो बिजिरनाय मिरु सरकार आरो रायजो सरकारफोरनि गेजेराव गोरोबलायै जेंनाफोरनि सायाव नायबिजिरनाय स' कारेक्ट अपसना जाबाय ए मिरु सरकार आरो रायजो सरकारनि गेजेराव सोमोन्दो आरो गोहो रानलायनायनि सायाव नायबिजिरनाय बे जाबाय बिनि बिबानमोन 1983 मायथाइयाव गायसननाय सरकारि आयगनो गथायना होनाय बिबाना बेमोन मिरु सरकार आरो रायजो सरकारनि गेजेराव सोमोन्दो आरो गोहो रानलायनायनि सायाव नायबिजिरनायमोन जोबोद गोसोआव लानो गोनां बेनि उनाव 68 नाम्बारखौ नायनोसै जोङो 68 नाम्बारा जाहैबाय भारत हादरनि संबिजिरनि बबे मोनसे दफानि हेफाजाबाव रायजो सरकारा संबिजिरनि नेम बायदियै सरकार सालायनो हायाखैब्ला हादरगिरिया बे रायजोखौ इमारजेन्सि बेंखनाव लाबोनो हायो
भारत हादरनि संबिजिरनि बबे मोनसे आर्टिकेलनि हेफाजाबाव रायजो सरकारा स्टेट गभर्नमेन्टआ मा रायजो सरकारा संबिजिरनि नेम बादियै सरकार सालायनो हायाखैब्ला हादोरगिरिया बे रायजोखौ इमारजेन्सि बेंखनाव लांबोनो हायो। स' कारेक्ट अपसना जाबाय आर्टिकेल 356 नि हेफाजाबाव जोबोद इम्पर्टेन्ट गोसोआव लानो गोनां। बेनि उनाव जोङो गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै 69 नाम्बारा जाहैबाय 2011 मायथाइनि सुबुं सानखो बायदियै आसामनि जिल्लाफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो खमसिन लेखा गोरों सुबुं सानखो थानाय जिल्लाया जाबाय मा? बहाय मोनब्रै अपसना दोङो चिरां, धुबुरी, उदालगुरि, डिमा हासाव। स' कारेक्ट अपसना जाबाय मा? धुबुरी बि नाम्बार। बैनिख्रुइ लेखा गोरों सुबुं खमसिन लेखा गोरों सुबुं अनजिमा थानाय लयेस्ट लिटारेसि रेटनि डिस्ट्रिक्टआ जाबाय मा? धुबुरी। आरो बे बेसेबांनो धुबुरीनि बे माबे पार्सेन्टेज माबे बेसेबांनो जौखोन्दोआ 52.34%। लिटारेसि रेटआ मात्र 52.34% जौखोन्दो। जोबोद गोसोआव लानो गोनां। बेनि उनाव दिनैनि भिडिअनि जोबथा नम्बरा जाबाय 70 नम्बर। भारत हादरनि सेथि 5 बोसोरारि बिथांखिखौ गाहायनि बबे मोनसे मडेलनि सायाव लानाय जादों? बबे मडेलखौ फल' खालामनाय जादों? भारतनि फार्स्ट 5 year प्लेनखौ माबे मोनसे मडेलनि सायाव लानाय जादोंनो? जोबोद इम्पर्टेन्ट बेबो। स' कारेक्ट अपसना जाबाय बि हेर'ड-डमार मडेलनो। हेर'ड-डमार मडेलनि सायाव बेस खालामनानै भारतनि फार्स्ट 5 year प्लेनिंखौ बानायनाय जादों। जोबोद गोसोआव लानो गोनां, खोब इम्पर्टेन्ट। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय प्लिज लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो हाजासे शेयार खालाम। थेंक इउ फर वाचिं।